गोजोननाय मोनदों सोरनि गिगा बोरैबायदि पावार दोङो गिगाथ' बयनियाबो जाफ्रामजोबदों खिन्थु जोंना सारनियाबो जाहैयो जानायालाय केमेरा लानाया बिथांनिया नोंथाङा खेबसे मिनि जोंना MMA प्र फाइटार गोजा हा बिसोरो एबार बिसोरो बाक्सा deh zeban sampai ha deh what wah masih sande adop acha adop नोंथांमोना जोंनो सानदो जोंनि दे नोंथाङालाय आदसा नोंथाङा हमग्रा दे नै बिथाङाबो भिडिअ बानायदो हा मोसौ नाय नोंथांमोना बिथाङा बानायदो वाह